लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन गोदान भिडिअ बयखौबो आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ बयबो नायलाङो आरो नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आं दिनै ओरैनो भिडिअ ओरैनो बानायदो सानदुंबो गोसाथार आरोना ओमफ्राय ओरैनो राङालाव भाजा एवनो नायदो आङो ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों खोन्थिलांगोन ओंखायनो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरा थ' दे होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो Gabon. Nah, ada antal bekor, alus, tanggal lengkap ini. Mana? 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 Berapa? Berapa? De, makan de ni tu. Mana itu ya? Isi tahu rau. Hai ini ya. Iman kisah. Phasa này đen vào đây. Đen ra phasa cỏ. Phasa đây. La thế nhỉ? Yummy ding. Phasa mình bèo lại này là được rồi. Ada ang depan ang lai ang dua doang lah thank you Mình này cả thảo tấu mình ra bác sĩ thấy nào kìa dohor sin dohor mau bila dohor ini cantan mama nen ăn sàn chi đen hấm
Ready mosaनाय Ready Sharaka Sharaki Ready mosaनाय deh Puspani usa Pusparaj मैं झुकेगा नहीं ओ तैयार कौन है मैं झुकेगा नहीं अरे सिला जय मुसा पुष्पानी तेरी चरक चरपी और बैठे बाबू संगानी क्या बैठे मैं झुकेगा नहीं ए थैंक यू मोसानो रोंबाय आरोना बाबुआ जोंहानि गरमथार आरोना लामायाव ज'गा दं आङो नै बिमा गेलेगासिनो गोसोआ गरमावनो उन्दैयाव गाखोआमोन आरोना इयो दासो देरनानै बेसेबा नारो गेलेयो गाखोयो फै फै नारबो ओरैहाय गय जाबाय दं आरोना आङो गोदैथार गयाबो आबौ ओरै फै जिबौ बाबौ थायो जिबौ ओंखाम जाखांनानै लामायाव ज'नानै दं आरोना जोंहा नै बिमा फिसा ओमफ्रायो गेलेगासिनो दङ अबा गाखोनाङा फै गरमसो मा खालामगोन मा मागोन जादों आरोना लोगोफोर Hai. Kantor sekarang dia pilihan dia aja. Tasir orang tengkai kain. Hai. Kan orang mana? Mau bilang apa? Mai gini bisa thokai ada rajanya, mai gini siapa tiada. न'आव थानोनो मोननाय नंला सान्दुं गोसायाव ओंखारनांसिगोन गायखानांखागोन बर' नालाय उपाय गैया आरोना लोगोफोर गायनो गोनां जाखायो बर'फोरा ओइ फै ओरै फै गारिया लाबो Hai, Abo, Oba, Jibung Kario Jibo, ini kan dulu ya, lang tong tong ne, pen begana sih ya, Oba, muku perane ona kanane besar sandung gesaya orang terna dong ada nak terau gang segila sampai जोंनिया यो बेन्ना हाग्रा होनो आरोना इखायनो बेन्ना हाग्रा गैयाबाबो ओरैनो बेन्ना हाग्रा होनो ओमफ्राय इयावनो दरग होना दोनो आरोना रानथाब फोथाबनो गांसो मोनजाबाबो मोनजायाबाबो ओमफ्राय दा दै दौसिगोन दै दौनानै दोनसिगोन आरोना जोंहाबो इयावनो होदों उपाय गैया आरोना फोथारावबो जायगा गैला मालाय हालौजोब्बाय माइ गायनो Babo, Oba, Hasan apa? Ontayaव खाराबाबो बेसेबा जुजिबाय थायो आरोना इनो खाराखै नालाय बोखारदो अन्थाइखौ खुबैसिगोन आरोना फख्रियाव एबार आयौ हाय फै Cibu tayo, Babo, Oba, Rians, bye. Argelin lugaya आरोना इखे लामायाव बाथाय न'आव बाथाय आरो उन्दुनोल' लेंबाय थायो बिमाखौ फेनसिङावल'
फेन सिङावल' थाबाय थानो लुगैयो गरमानो बारा नाया दे पुष्पानि थाबायनाय बाबु ओइ लांटं लाटं दंफां हागासिनो दं आरोना जोंहा न' खाथियाव दावराव खोनाफैदों अन्थाइ खुबैबाय दं इयो फैयाबा फै लामाया हाब्रु जागोन अखा हाबा अन्थाइ गार'नाङा दे पुष्पानि मोसा तेरी चाराकचाराफि शिबरले लेना कई हांसोआ फैबाय दं जानिया दे छुकेंगा नहीं मैं छुकेंगा नहीं ओ इबा डेन्जार से थिंखौल रोंगो बेसर लामदो आरोना लोगोफोर जोंहा मस्त सान गोसा नालाय ओमफ्राय बिरनि आङो नायलांबाय था लोगोफोरा नैयो सुनाय आरोना ओमफ्राय दलायनो लांगोन सुनानै फोरानबाय रानबाथाय दलायनो ओमफ्राय ओइ मोनसेया सुनिखौ ओरैनो फोरानना दोनदो आरोना नङाबा बया जायोना ओंखायनो सुनायो बेनोसै एबार रानबाथाय दलायनो लांसिगोन आरोना इखो सान्दुङानो बेसेबा गोसा प्लास्टिकआबो जा गुदुं जाखादो फट'बा अबा फैनाङा सान्दुं गोसाथार नैयो सुयो आरोना ओरैनो फोरानना दोनथ'बाय इखो नङाबा अखा सिनानै गाजा बेरदोंमोन आरोना ओमफ्राय नैयो एमाव दाखालि देदोंमोन ओमफ्राय आं खोन्थियासै आरोना दा फोरानबाय नै खानानै रानबाय नालाय बारबाय नालाय रानबाथाय फोनसिगोन जुमायाव दोन आबा दोन सान गोसाथार सान्दुङानो जा गोसा आरोना आरो गरम होमबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय